ग्रेस इंग्लिश मीडियाम स्कुल बलामजरानि बानजायनायाव फरायसाफोरनो सुबुरुन होनाय हाबाफारि बानजायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा गामिनि ग्रेस इंग्लिश मीडियाम फरायसालियाव दिनै थाखो 2 निफ्राय 10 थाखोसिम फरायसाफोरनो केरियार काउन्सिलिं होनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे बानजायनाय हाबाफारियाव आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर निरन्जन इस्लारि बिथांखौ बुंथिगिरि महरै लाबोयो आरो खमैबो 200 सासो फरायसाफोरनो गावखौ माबोरै दाफुंनांगौ आरो फरायनाय लिरनाया दानि आथिखालाव माबायदि दावहा बेफोर गासिबो गोनां सुबुरुन एबा बोसोनफोरखौ लानानै गथ'फोरनो सोलोंथाइ होयो। ग्रेस इंग्लिश मीडियाम स्कुला लेङाइ बिबुंगोरा निरन्जन इस्लारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एरैबायदि फोरमायो। दिनैनि हाबाफारियाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनबाय। खारन आंबो बेबायदि लेभेलनिफ्राय फैखानाय हिसाबै आं ओरैबायदि लुबैयो कि जोंनि समाजाव जोंनि एरियायाव बयबो गोरों जाजानो लुबैयो आङो। जों गरिब बर' माहारिफ्रा आरो गुबुन ट्राइबेलफ्राबो नन ट्राइबेल बे बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो बुंनो थाङोब्ला मेजरिटियानो गरिबखा आरो बांसिनानो दाबो मोजां प्राइभेट स्कुलाव सोनो हाया आरो माखासे हानायफ्राबो सोबाय। ओमफ्राय बिसिनि गथ'फ्रा रोंनांगौ, उनाव बिसोरनो रल मडेल जालांनांगौ आरोखि। ओमफ्राय बेबायदि दानि गोदान जुगावहाय केरियार काउन्सिलिं नङाब्ला प्रिपेरेटरि केरियार सेसन नैबेफोरखौ खुंनाया मोजां। सब स्कुलानो खुंनांगौ बुंनो थाङोबा। दा नैबे ग्रेस इंलिश मिडियाम स्कुला बोरै आंखौ मिन्थिनानै लिंहरनाय हिसाबै आं खाफाल गोनां जाहैबाय आरो लिंहरनाय हिसाबै सार प्रिन्सिपालखौबो हाजासे हामबाय होननाय थाबाय आरो आं गावनि मानसिफोरजोंनो गथ'फोरजों सावरायनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आङो फोथायो खेबसेनो सेन्सआ फैया, सोलायनाया फैया। दिनै बे 39 जन 10 स्टुडेन्टफोर जि फैदोंना 10आव फरायनाय 39 जननि गेजेराव साबासोनाव पजिटिभ सेन्स फैयोब्लानो प्रत्येक बोसोराव साबा सेन्स जायोबा साबानि बे प्लास जानोथ' सेन्स फैया होमबा? आं सानो सोरनिबा जिबनाव टाच जाबाय दिनै नैबे प्रग्रामा आरो बेनाव सेन्सआ लाबोथारगोन आरो न'खराव रंजानाया फैगोन, डेभेलपमेन्टआ फैगोन, सोलोंथाइया जोंनि एरियायाव आवगायगोन आरो। सासे आर्थिकभावे रांखान्थिभावे लोरबां गथ'आ न'खरनिफ्राय फैनाय गथ'आ बेयो माबोरै मोनसे देरहासार जाफुंसार फरायसा जानो हागोन होननानै नोंथाङा बुंदों? आदसा, मोनसे सोदोब बर'आव बुङो रांखान्थिनि लोरबां। मोनसे समाव रांखान्थि लोरबाङा गोसो गैयामोनब्लाबो गुबुनफ्राबो खालामनानै लोरबां जानांदों। खिन्थु दिनैनि थारिखआव जों बर'फ्रा बुंना लानो हायाखि जों रांखान्थियाव बिराद लोरबां होननानै। गोसो जायोब्ला जों मोजांबो जानो हायो आरो लोरबाङैबो थानो हायो। डिसिसना गावनि आखायावनो आरो ना। मावग्रा जायोब्ला मोनजानोबो गोरों जाखायो आरो ना। रांखान्थियाव 10 बोसोरनि सिगां जोंनि बर'फ्रा बिराद लोरबांमोन। मानो? लामाफ्रा मोजां नङामोन, ब्रिज गैयामोन, गारि गाखोनो हायामोन, गारिबो सालायनो रोङामोन। 10 बोसोरनि सिगां साइकेल सालायनानै मैगं फानग्राया दिनै स्कुटि बायनानै मैगं लांनो हायो गसाइगाव बाजाराव। मैगं फाननानैबो गथ'खौ लेखा फोरोंनो हायोना। मैगं फाननानैबो दिनै थिंनि न' लुनो हाबायब्रा ना। मोनसे समाव सरकारनि आइवे इन्द्रा आवास यजनाखौनो डिपेन्ड खालामोमोन जोंनि गामिनि गरिब न'खरफ्रा। न' लुना होफैथों। दानिया मा जाबाय? बैनोबो एसे जाहोबाय, बैनोबो एसे जाहोबाय। 35,000 फैसाया न'आनो लुफुंनो हाया, आद्रा जानानै थायो। दानिया नोंनाव इनकाम गैखायाबा बे न'खौ बोरै लुफुंनो ना। दानिया जायफ्रा मैगं बेफार जानानै माबा माबि बिजनेस अट'मट' खालामनानै खामायदों, सरकारनिफ्राय अनसुंथान मोननाय आद्रा थानाय लुनायखौ बियो गावनि फैसाजों लुखांनो हाबाय। न'आ मोजां जाबायना, न' मोजाङाव थानो हाबाय, मोजां फरायनो हाबाय। मोनसे समाव कारेन्ट गैयामोन, ममबाथिजों केरासिनजों जों फरायनाङोमोन बाथियाव। दा गामि गामि कारेन्ट हाबबाय मालाय, कारेन्ट सावनो हाबाय, कनजुमार लागायनो हाबाय। दिनै कनजुमार लागायनानै गावनो फिस गावनि इनकामजों जुदि जोङो कारेन्ट बिल होनो हादोंब्ला दिनै आंनाव अनारशिप फिलिं फैबायब्रा, मालिकनि फिलिं फैबाय। आं फैसा गारदोंब्ला आं मानो इलेक्ट्रिकखौ सावनो मोना? दिनै जोंनि गामिनि मानसिफ्राबो इलेक्ट्रिसियानखौ कल खालामलायना बुंनो हासै इलेक्ट्रिकआ मानो दिनै काट जादों, मानो हराखै। दिनै दंफां बायथेदों लामायाव, इलेक्ट्रिकआ फैयाखै। थाबैनो दंफांखौ दानफायनाब्लाबो इलेक्ट्रिक लाइनखौ बानायनानै हो, थाबैनो जासै। बेबो मोनसे डेभेलप ना। बेनि गेजेरजोंबो दिनै जोंनि रांखान्थियाव डेभेलपमेन्टआ फैदों। कारेन्ट सावनो हानाय लाइन बानायनाय लोगो लोगो जोंनि गामिनि बर' गथ'फ्राबो बा आदिबासि गथ'फ्राबो कारेन्ट बानायग्रा इलेक्ट्रिसियान जानो हादों। बेजोंबो हाजिरा मुजिरा मावनानै जानो हादों ना। कारेन्टनि गला दखान खुलिनानैबो बेयावबो बाल्ब फानबायनानै दखान जानो हादों बिसोरो ना। बेयावनो रांखान्थिया लासै लासै डेभेलपमेन्टआव फैदों, माने ग्र' जाबोदों। एफाराब गरिब बबेबा एरियायाव गैला, एसे मोनजानो गोरों जाबाय। दाबो दंथारबावो, नैबेयावहाय जोंहा सोलायनायखौ लाबोनो नांगौ, समाजनि सोलायनाय, रांखान्थिनि सोलायनायखौ। जोंनि स्कुलनि नामा ग्रेस इंलिश मिडियाम स्कुल बलामजरा आरो दिनैनि काउन्सिलिं प्रग्रामखौहाय लादों क्लास 7 निफ्राय क्लास 10 सिम आरो मेट्रिक
केन्डिडेट जायफ्रा अलरेडि एग्जामखौहाय होनानै थांखांबाय रिजाल्टआ नै 7 थारिखआवहाय मोनगोन बिथांमोनखौहायबो लिंहरनानै दिनैनि बे केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौहाय खुंफुंनाय जाबाय। मा बुंगोन दिनै आबादनि सोमोन्दै? दिनै आङो बेखौहायनो बुंगोन बे केरियार काउन्सिलिंखौहाय जोङो बुहुद गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबाय थादों गथ'फोरनि बे केरियारफोरखौहाय जाहाथे फिउचारफ्रावहाय बेबायदिनो मोजां जालांनायखौहाय जोङो सानो जेब्लायबो बेनिखायनो बे प्रग्रामखौहाय केरियार काउन्सिलिंखौहाय दिनैहाय गोजान जायगानिफ्राय लिंहरनानै सार निरन्जन सार ओमफ्राय डाउन टाउननि एसिस्टेन्ट प्रफेसर बेखौ लिंहरनानै दिनैनि बे केरियार काउन्सिलिं प्रग्रामखौहाय जोङो खुंफुंनाय जाबाय।